दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि मावथिफ्रा टटेलि वान साइड बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै खामानि मावबाय दं जिहेतु बिस्रा समान थाखोजों नोजोरथि होनानै दिनै हारिनि थाखाय बाथ्रा बुंनो बिसा साहस गैया जायनि थाखायनो बे थांनाय 5 बोसोरनिफ्राय बे गोथार एबसु सोदोबा बे गोथार दुलाराय बर' फरायसा आफादनि महर मुस्रिया गोबां बर' फिसाफोरनि खुगाजों मुं लायै लायै दिनै सोंखारि जानांगौनि बाध्य मोनसे स्टेजाव फैबाय सोरनि थाखाय दा समनि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा टटेलि पलिटिक्सजों इनभल्भ दं सोरबा लिडारनि सामसागिरि जादों बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि दिनै पलिटिक्सनि खामानि मावगासिनो दङ बेनि थाखायनो दिनै बे गोथार एबसुनि मुङाबो दिनै मुं सुजागासिनो दङ बे गोथार दुलाराय बर' फरायसा आफादनि महर मुस्रियाव दिनै गोसोम दागो नांगासिनो दङ दा बे बिथिंसेयाव मोनसेल' बाथ्रा बुंगोन आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय बिबानगिरिनि थाखाय जाय दैदेनगिरिफोरनि थाखाय बे गोथार एबसुनि मुङा दिनै मुं सुजागासिनो दङ बे गोथार दुलाराय बर' फरायसा आफादनि महर मुस्रियाव दिनै गोसोम दागो नांगासिनो दङ एक्चुअली बेखौ स्ट्रं नोजोर होनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बाथ्रा बुंनांसिगौ मिथिबाय बाथ्रा बुंनांसिगौ बेफोरबायदि सिरि थाबाय थाबा दिनै एसे गाबोन एसे बांसिनसो लाइ मोनगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आंना खिन्थु सिदा बाथ्राखा दै थोंजों बाथ्रा